Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फरायनो बावनाय थाबाय स' दायो आं सिस्टारजों आंजोंहाय एसे लामाथिंहाय बेरायनो थांनो नागिरदों स' दायो जोङो थांनोसै सिस्टारजों आंजोंहाय बेलाय आंना सिस्टारा थ'थ' बिदिब्ला जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै मा होनो Hi friend. This evening is a beraidwng. Godan gindengan itu kasi na each side. Downtown di dalam dia, downtown di bridge. Habai bele मेंसोबाय नै बेलासिनि बार जानो फैदों जोंहा जि थाबाय होबाय आंखौहाय मेंजोबबाय विशाल बेयाव आइसक्रिम जानोसै नामा बेयाव गगा मोननायाव ओमफ्राय सासेयाथ' फट' लानायानो नायजाखाला ओरैबायदि फट' लानो हायो मोनामदों साइडआव नाला दंना नै जा लेथ्राखा इतना सुंदर बिल्डिंग बनाया है देखो इसका नाम और ये Forever 21 ससेल' थांनानै ओरैबायदि मेंबाय दायो रुम मोनफैबाय ओरैबायदि गरम ससे थांनायावनो मा होनो आरो होनब्ला आंना भिडिअआ एसेनोसै बाय बाय सरि आंना एसे प्रब्लेम होदों गुजुनाया एसे दासिमबो गायाखै स' एसेनोसै आंनि भिडिअआहाय बाय बाय लाभ इउ नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनबावगोन